Ini Dangsibari Youth Philosophy One Day Lebar hadang ompay. Oh banjai. Oh banjai. Ya, moजां ha सेंग्राफोर मा दं ना नागिरदो दङ दे video rồi naini दा मा जायो माबानो ha Dangsibari Mondoliनि बे प्रेसिडेन्ट युथ प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो मिथिना लानो बे माइखौ मानि थाखाय हादों जोङो मिथिना लानो जों बिथांनिफ्राय सिगां समफोरावनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो जोंनो बेबायदि मोजांथार सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय जोङो मिथिगौ जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो बोसोरसेयाव 365 साननि गेजेराव सानसेखौ फोरबोनि थाखाय बेबायदि वान डे लेबार जोङो हायो आरो देग्लायबो बेखौ जोंनि दांसिबारि बाक्ति सार्चनि सिङाव थानाय लाइमोनफ्रा बेखौ दिनैनि दिनाव हानाय जाबाय दिनैहाय 10 तारिख 11 मार्च 2021 बे दिनाव जों दिनै बेखौ हानाय जादों आरो बेखौ हानायनि गेजेरजों जोङो बेखौनो दिन्थिनो सानदोंदि दिनै इसोरादि जोंखौ अनो एबा इसोरनि अननायजोंनो जों थांनानै थायो बेनि थाखाय जों फोरबोनि थाखाय सानसेखिनि समखौ जों होनो थाखाय जोङो बेखौ मावनाय जादों जेन' बेनि गेजेरजों जोंनि गोबां लाइमोनफ्रा थुलुंगानायखौ मोनबावो आं बेखौनो मिजिंथियो आरो आं खावलायो साफ्रोमबो बेबायदिनो गुबुन गुबुन मन्दिराव थानाय लाइमोनफ्राबो जेन' बेबायदि फोरबोनि थाखाय सानसेखिनि समखौ होयो एबा बे जोंनि जिनाखि सेन्ट्रेल कमिटियाव हरनो गोनां मोनसे वान डे लेबार दङ जेन' बेखौहाय हरो बेबायदि मावनायनि गेजेरजों एबा प्रेक्टिकेलि मावथारनायनि गेजेरजों बेखौ फोरबोनि लागै जों होनो हायोब्ला बे साबसिन जायो बेनिखायनो जोङो बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो जोङो दिनैनि बे दिनखौ मोनसे वान डे लेबार हिसाबै जोङो बे माइखौ हानाय जादों आरोबाव जोङो फैबाय थानाय बे नभेम्बर मासनिनो 16 तारिखआव खनसे जोङो हाबावगोन बेखौ जोङो युथ डेभेलपमेन्टनि थाखाय हानाय जागोन बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों सेंग्रा दसे जानो रेस्ट लाबाय मोनसे मोनजाखो जानो Nah, itu asla.
글쎄. Getaw, Singria. Sao, untung. Kedan mana aja? Dia introduction video dah. Iya. Coba. Usah gue mau usah. Mai hana fैखांबाय नै दा दसे रेस्ट लानानै साहा लोंदो दे मोजां लों Beliau lah ngomong betul benar. Bây mối chứ mà lại, mà thì mà cũng mối chứ thấy gì? Đừng ra nữa mà hàng cũng đủ.